साननैनि हाबाफारिजों बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गाजा गोमजायै रंजालि बैसागु फोरबो बरायदों। चिरांनि बिजनीआव बिजनी दखराजों दानानै होजानाय थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि गोसोखां आफाद आरो बिजाब बाख्रि जथायै गाजा गोमजायै खुंगा 16थि बैसागु फोरबो बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। दिनै गिबि साननि गिबि हाबाफारि बैसागु थिलि लांगोनाखौ बेखेवना होयो बिजनी जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि सुनिराम बसुमतारिया आरो बैसागुनि फिरफिलाखौ बिरहोयो बानजाय आफादनि मासिगिरि देरहासात गयारी, आबसुनि फिरफिलाखौ बिरहोयो बिजनी दखरा आबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। बैसागु बरायनाय हाबाफारियाव गोबां गेलेमु बादायलायनाय, हारिमु बादायलायनायजों लोगोसे बर'नि माखासे दोरोङारि दिन्थिफुंनाय हाबाफारिफोर जेरै बर'नि दामनाय देनाय, दानाय लुनाय इसानसालि, एम्फौ फिसिनाय, संनाय खावनाय, माइ सौनाय खुनाय आरो बेनि अनगायैबो गोबां बायदि बायदि हाबाफारि दिन्थिफुंनाय बेफोरखौ दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लाफानाय जादों होनना फोरमायदों बिजनी दखरा आबसुनि आफादगिरि सुबिलाल दैमारिया। बिजनी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बादायाव थुलुंगानि थान्दै महेश्वर मुसाहारि क्लाब आरो बिजाब बाख्रिनि मददजों जोङो देग्लाय 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेखौ दिनैनिफ्राय जागायबाय। साननैनि हाबाफारि लानानै जोङो बेखौ खुंनो थांगासिनो दङ दिनै आरो गाबोन। दिनै जोंनि हाबाफारि बैसागो थिलिनि लांगोना बेखेवनाय, एबसुनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसे बैसागुनि फिरफिला बिरहोनाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। लोगोसे जोङो सौराय जालायनानै बर'नि नेमखान्थि बायदियै सौराय जालायनानै गेदेरफोरनो मान होनाय, लोगोसे उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय बे हाबाफारिया जोङो दसे उनाव सोलिगोन। दा बेखायनो जोङो दिनैनिफ्राय जि साननैनि हाबाफारि बेयो सोलिबाय थागोन। दिनैबो गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाय हाबाफारि, फरायसाफोरनि जोङो हा दै गेलेनाय, एम्बु बारनाय, चकलेट रथिंनाय, आइजोफोरनि दिरुं बोनाय, मोन 14 दालाय आफादनि गेजेराव दिरुं बोनाय बादायलायनाय बे हाबाफारिया जागोन। लोगोसे बैसागो मेथाइजों मोसानाय, दोरोङारि दामजु खाम, सेरजा, सिफुंनि बादायलायनाय बे हाबाफारिया दिनै जागोन। आरो जोंनि मोनायाव बैसागो सेंग्रा आरो सिख्ला बिनि बादायलायनाया जागोन। देमसि मोसानाया गाबोन जोंनिया जागोन। दा बेबायदि गुबुन गुबुन आयदानि बादायलायनाय हाबाफारि लानानै जोङो दिनैनिफ्राय जोंनि 16थि रंजालि बैसागु फोरबो फालिनायखौ जागायबाय। लोगोसे जोङो देग्लायनि थांनाय बोसोरथामनिफ्राय 4थि खेब दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो दायो बेलासि समनिफ्राय बेखेवनानै होगोन। जोंनि थागथियारिया सोलिगासिनो दङ। मोन 14 आयदानि जोंनि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बेयाव दिन्थिफुंनाय जागोन। बे दिन्थिफुंनायखौ बेखेवनानै होगोन जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर बिजितगिरि बसुमतारि, जोंनि बिजनीनिनो बिथाङा बेखेवनानै होफैगोन। बेनि उनाव जोंनि मोनफ्रोमबो दालाय आफादा गाव गावनि आयदानि सायाव दिन्थिफुंनायखौ आबुङै खालामबाय थागोन गाबोन मोनासिम। दा बेखायनो जोङो बे जोंनि साननैनि जि हाबाफारि बिजनी दखरा एबसुनि रंजालि बैसागु, बेवहाय बिजनी ओनसोलनि आरो बिजनी ओनसोलनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो बर' गामिनिफ्राय बिजनी नोगोरनि साफ्रोमबो बर' रायजो राजा नोंथांमोनखौ बेवहाय फैनानै जोंनि रंजालि बैसागुखौ खुंफुंनायाव मदद खालामफैनो थाखाय खावलायबाय। जोंनि दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बेखौ जोङो नायफैनो थाखाय खावलायबाय। जोङो जाहाथे जोंनि बे दोरोङारि दिन्थिफुंनायाव माबाफोर थालांदोंबा, दिन्थिनो आद्रा थालांदोंबा बेखौ जाहाथे जोंनो दिन्थिनानै होलाङो। आरो जोङो बेखौ गोथौ थांखि आरो नोजोर लानानै बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि बर' मानसिफ्रा नोगोर मोखाङारि जाबोनाय लोगो लोगो जोंनि दोरोङारि खान्थिफोरखौ मोनथिया जालांदों। जि दानायनि इसानसालियाव मा मा थायो, हाथासुनि हाबाया माबायदि जायो, जोंनि ना हमनायनि आदब खायदाफ्रा माबायदिमोन, जोंनि एम्फौ फिसिनाया माबायदि जायो, बेफोर गासैबो जोङो दिन्थिनो नाजादों। आरो जोंनि इयुन जोलैनो जोंनि बे दोरोङारि खान्थिफोरखौ जोङो दोनलांनांगोन, बिसोरबो मोनथिनांगोन। बेखायनो जोङो बे हाबाफारिखौ जोबोद नाजानायनि गेजेरजों, दालाय आफादफोरनि नाजानायनि गेजेरजों जोङो बे हाबाफारिखौ जोङो देग्लाय 4थि खेबनि थाखाय दिन्थिफुंनो थांगासिनो दङ। बेखायनो बिजनी ओनसोलनि साफ्रोमबो सानसुमै रायजो राजा, जोंनि फरायसाफोर, जोंनि सानसुमैफोर, फोरोंगिरि नोंथांमोनखौ, जोंनि आफादफोरखौ जोङो नायफैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे बिजनीनि बायजोआव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि बर' रायजो राजाफ्राबो जोंनि बे रंजालि बैसागुजों लोब्बा लाखिनानै दोरोङारि खान्थि दिन्थिफुंनाय बेवहाय नोजोर होफैनो थाखाय जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायबाय। मोसानाय हाबाफारि जागोन। देग्लाय जोङो एसे आलादा रोखोमै बैसागो मोसानायखौ लांनो नागिरदों। मोनफ्रोमबो बैसागो हान्जाया गाबोन 12 रिंगायाव सफैजोबनांगोन आरो जोंनि दिनैहाय मुं थिसनजोबनांगोन। मानोना जोंनाव 24 आरो 25
नि बांसिन हानजाया बेवहाय बाहागो लाफैयो। बेखायनो थि समावनो जागायनानै गाबोन जोङो मोनाबिलि 10 रिंगासिमनि गेजेराव जोंनि गासै हाबाफारिखौ फोजोबगोन। मानोना जोङो जेसेबां हर थौलाङो थासारिफ्रा आलादा जायो। जोंनाव मोनायाव रंजाग्रा माखासे थाखोनि मानसिफोर जोनोम जाबाय। दा बेखायनो जोङो 10 रिंगायावनो जोंनि रंजालि बैसागुखौ फोजोबगोन गाबोन। बेखायनो जोङो दिनै आरो गाबोननि साननैनि जि हाबाफारिफोर बेवहाय नोंथांमोन बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय आरो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गेदेरफोरनिसिम खुलुमनाय सिबिनाय बावबाय, लोगोफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावबाय आरो उन्दैफोरनिसिम अननाय, मोजां मोननाय आरो बोर सारस्रिनायखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जासिहरनाय जाबाय।